And I would request Deputy CM MADC to unveil the trophy of the second prize. The third prize, Honorable EM Sports and Youth Welfare BTC, Sri Daubai, for releasing the peace balloons. बियो जों बयनिबो थाखाय जोबोद मोजां। गिबि खेबनि थाखाय गासै सिक्स शेड्युल काउन्सिलनि गेजेराव बे जिथु फुटबल टुर्नामेन्ट ISPL माने बिटिसिनिफ्राय एरेन्ज खालामनाय जादों बा बड'लेण्डनिफ्राय एरेन्ज खालामनाय जादों बियो आरो बिनि थाखाय आङो साबायखर बावो जोंनि बड'लेण्डनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ, जे बिथाङा दिनै माने बेसेबांबा गिदिर मोनसे हाबाखौ मावफुंबाय, जे द'थि सिडिउल ओनसोलखौ लानानै ज' खौसेयै बे गेलेनायनि गेजेरजों माने गोरोबलायनाय आरो बिनि उनाव गासै सिक्स शेड्युल एरियाखौ लानानै खौसेयै माबोरैहाय मोनसे संबिजितनि जि खुंथाइ राहा दङ, खुंथाइ बेबस्था दं, बे बेबस्थानि गेजेरजों बोरैहाय जौगालांहोलायनो हायो। गासै काउन्सिला मोनसे मोनसेखौ जुदि मदद होलायो आरो गासै काउन्सिलानो जुदि इउनिफर्म माखासे पलिसि लानानै जुदि आवगायोब्ला आं सानो जोंनि हादोरनि गेजेराव थानाय गुबुन गुबुन सिक्स शेड्युल काउन्सिलफ्राबो दिनै गुबुन गुबुन रायजोफोर बायदि बे जायगानि सुबुंफ्रा जौगाखांनो हागोन। आरो दिनै बे गेलेनाय जि टुर्नामेन्ट फाथिदों बेनि गेजेरजों जि मोनसे सोमोन्दो जागोन, बे सोमोन्दोनि दारै जोंनि द'थि सिडिउलनि जि खुंथाइफोर दं बे खुंथाया खौसेयै माने बे खुंथाइखौ लानानै बोरैहाय जयै फालांगिनिफ्राय लानानै रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिं आरो जोंनि राव हारिमु जोंनि जिथु थुनलाइ बेफोरखौ बोरैहाय जोङो दावगालांनायाव मोनसेया मोनसेखौ मदद खालामलायनो हायो, बेफोरनि गेजेरावबो गोबां माखासे बिखान्थि लानो हागोन। आरो बेफोर बिखान्थिखौ लानानै खामानि मावलांबाय थायोब्ला आं सानो जे सिक्स शेड्युल ओनसोलफ्राबो माने गोबां माने मा होनो गुबुनफोरबायदि आवगायलांनायाव जाफुंसारनो हागोन। आरो बे गासैबोनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ आं फिन माने साबायखर बावदों। बिथांनि जि मोनसे गोथार नाजानाय, बिथांनि जिथु मोनसे साननाय सानस्रि, बे सानस्रिया गमामायैनो माने जोंनि सिक्स शेड्युल ओनसोलनि थाखाय खुब मोनसे गाहाम फिथाइ सानसे लाबोनो हागोन, बेखौ आं फोथायो। नैबे गेलेनाय बादायलायनायजों इयुन जेनेरेसना मा लाब जागोन होनना सानो सारा? माया? नैबे गेलेनाय बादायनाय इयुन जेनेरेसना मा लाब जागोन? ना, इयुथ जेनेरेसनाथ' बेनि गेजेरजों गोबां लाब जागोन। आं बेखौनो होनबाय थादों जे बेफार बानिज्य दानि दिनाव माने एमप्लयमेन्टनि खोथा फैयो, गतिके दिनैहाय जेसेबां सिक्स शेड्युल दं बे सिक्स शेड्युलफ्राव दा बड'लेण्डनि सेंग्राफ्रा बेफ्राव बेफार बानिज्य खालामलायनो हायो नामा? जे मेघालयनि एरियायाव माबाफोर जों बेनि जिथु दिहुनथाइ बेखौ बेयाव फाथायहरनो हायो नामा? बिसोरनि बायदिसिना दिहुनथाइफ्रा जोंनि बेवहायबो माने मा होनो बेबायदि बेफार खालामजाथावथाव दङ नामा? थिग मिज'रामाव त्रिपुरायाव बेबायदिनि बेलायाव मोनसे लामा फैगोन। जोंहा सिनेमा बानायो कालसारनि मानसिफोर, जे बे सिनेमाखौ जुदि बर' सिनेमाखौ मेघालयआवबो मिज'रामावबो त्रिपुरायावबो बेफ्राव जुदि गासै काउन्सिलाव बर' सिनेमाखौ नायो, बर' मेथाइखौ खोनासङो, अब्ला जोंनि सिनेमा दिहुनगिरि आरो जोंनि फावखुंगुर फावखुंग्रिफ्रा रांखान्थियारि भाबै थांनानै थानायनि मोनसे लामाखौ मोनगोन। थिग बिथांमोननिखौबो जों जुदि बेवहाय नायनो हायो, अब्ला बिनि गेजेरजों कालसारनि जेफोर मानसिफोर बे कालसारनि मानसिफ्राबो जथेस्थ' मुलाम्फा जागोन। जोंनि रावखौ जुदि बिसोरखौबो मोनथिहोनो हानाय बुजिनो हानाय खालामोब्ला जोंनि खौरां बिलाइनिफ्राय लानानै जोंनि चेनेल आरो बिनि बादैबो बायदिसिना बिजाबफोरखौ बिथांमोनाबो फरायगोन, अब्ला जोङो राव आरो थुनलाइनि बिथिङाव गोबां माने दावखोलांनो हागोन। सोलोंथाइनि बिथिङाव जों माखासे पलिसि लानो हागोन। दिनै मणिपुरा सिक्स शेड्युल नङैखाय फैयाखै, नाथाय मणिपुरनि मोनसे जिथु सुरासानपुरनि जि मोनसे सिक्स शेड्युल दं कुकिफोरनि, कुकि आरो जमिफोरनि, बे सिक्स शेड्युलनि सुरासानपुर डिस्ट्रिक्टआ गासै भारतआवनो बयनिख्रुइ बांसिन UPSC clear खालामनाय जिल्ला। दा बिथांमोनजों जोंजों जुदि सोलोंथाइनि बिथिङाव सावरायो, अब्ला जोंनि इयुन जोलै बा दानि जेनेरेसनखौ माबोरैहाय जों बयखौबो UPSC बा APSC नि थाखाय जोङो माने मोजाङै तैयार खालामनो हायो, बेफोरनि आदब खायदाखौ जोङो सोलोंनो हागोन। थ' बेबायदि गोबांथार दं। जों काउन्सिलजों काउन्सिल रायलायलायनानै जयै हाबा मावलाङोब्ला जोंनि लाइमोनफ्रा गोबां माखासे लामा मोनगोन खामानि मावलांनायनि।